दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साननैनि हाबाफारिजों जों चिरां जिल्लायाव बाइक रेलि लानाय जादों आरो दिनै जोबथा बा नैथि दिनाव बिजनि आन्चलिकनि सिङाव जोङो दिनै जयै बेवहाय गरम बाजार होननाय मोनसे जायगायाव बे जोबथा समावहाय जों सफैनो हाबाय। दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जोङो मटर साइकेल रेलि लानायनि माखासे गुबै थांखिफोरा जाहैबाय जे जोङो दिनै जोंनि बड'लेण्ड हालामजों लोगोसे जेराव जेराव जों ट्राइबेलफोर दङ बैफोर हालामाव जोंनि बर'जों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेल आरो बेबायदिनो जोंनाव थानाय हाफोरनि सोमोन्दै जोङो सांग्रांथि होलायनाय, खायफाया ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव दं, खायफाया फरेस्ट ओनसोलनि साखाथियाव दं आरो बेबादिनो जोङो जिहेतु बिटिसिनि सिं सिजोलाव थायो। दा दिनै बे गासै हानि मोन्थायखौ लानानै रैखाथि होनो थाखाय एबा गावनि रैखाथिखौ मिथिलायनांगौनि थाखाय बे मोनसे सांग्रांथि हान्जा सुरनाय आरो बेबादिनो बे सुबुं सांग्रांथिनि गेजेरजों जोङो बेखौ मिथिहोनो लुबैयो जाहाथे जोंनि गासै बर' फिसाफ्रा एबा ट्राइबेलफ्रा गावनि हाजों लोगोसे गावनि मोन्थायखौ रैखाथि गोनां खालामना लानो थाखाय आयेन कानुननि नियमिक हाफोरखौ नामजारि खालामनायजों लोगोसे जाय बिथांमोनहा दिनै फरेस्ट राइट्सनि गेजेरजों हाग्रा खाथियाव रायजो जानाया दिनै हानि मोन्थायखौ मोनफुंजोबनो हायाखै। दा बिनिखायनो बे गासैखौबो मोनफुंनांगौनि थाखाय आरो मोनफुंनो हानायनि राहाखौ लानो थाखाय सांग्रांथि होनायजों लोगोसे जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौबो खावलायो जे जोंनि गासै बर' हारिफ्रा हाग्रा खाथियाव रायजो जानाय हिसाबै बे फरेस्ट राइट्सनि आन्दाराव जोङो दिनै हानि गनायथि मोननांगौ दङ। दा बिनिखायनो बैफोरखौबो दिनै जोङो मोनसे सरकारनिसिम मेसेज एबा सांग्रांथि जों हरदों आरो दिनै बेजों लोगोसे जोंनि हालामाव जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन रोखोमनि समाज बेरेखा हाबाफारि बा खान्थिफोरखौ जोङो होबथानो थाखाय आरो बेखौ फोजोबनो थाखाय सांग्रांथि जोङो सुबुं हान्जानि गेजेराव लानाय जादों। जेरै जोंनियाव गोबां जोहोलाव लाइमोनजों लोगोसे दिनैनि समाव फेग्रा मुवानिफ्राय एबा ड्राग्सनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय जोङो दिनै सांग्रांथि लाबोनो नाजादों। मानोना फेग्रा मुवाजों ड्राग्सजों दिनै जोंनि गोबां जोहोलाव लाइमोनफ्रा दिनै गावनि लामायाव बिथांमोनहा बेबायदि मोनसे जाब्रथाय एबा गावनि लाइमोन देहा बा लाइमोन बैसोखौ बेबायदि मोनसे फेग्रा मुवानि गफबथायाव बिथांमोनहा गावखौ आन्दायहोयो। दा बिनिखायनो बिनिफ्राय उदां जानांगौनि थाखाय जोंनि गासै हालामनि रायजो राजा बर'नि बिमा बिफा लोगोसे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो खावलायो जाहाथे बेबादि फेग्रा मुवा जिखुनु फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव थानांगौ। जौ, थांखु, सिगारेट, बिरि, ड्राग्स बेफोर गासैबो देहानि खथि लाबोयो, न'खरनि खथि लाबोयो, समाजनि खथि लाबोयो। बिनि थाखायनो जोङो दिनै बिनिफ्राय गोजानाव थानो खावलायो। आरोबाव लोगोसे जोंनि समाजाव गुबुन गुबुन समाज बेरेखा खान्थि सोलिदों। देग्लाय बोसोराव जोङो फ्राय बाक्साजों लोगोसे चिरां, क'क्राझार, उदालगुरि जोङो दिनैहाय ड्राग्स एबा जौ जुवा बा मेलाखौ होबथानायनि थाखाय जों गोबां राहा लानाय जादों। दा बिनिखायनो जों खावलायगोन जे दिनै गेम्बलिं एबा जुवा गेलेनाय बेफोरनिफ्रायबो गोजानाव थानांगौ। मानो होनबा बे न'खर एबा समाजनि थाखाय रांखान्थि बिथिंखौ नोजोर बोयोबा बे बयनिबो थाखाय हामजाथाव नङा। आरो बेजों लोगोसे जोङो दिनै नुनो मोनो समाजाव गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबाफारिखौ सोमजिखांनाय। दा नुनो मोनो समाजाव गुबुन गुबुन समाज बेरेखा हाबाफारिखौ सोमजिखांनाय। दा बिनिखायनो बेफोरनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों सांग्रांथि होनो थाखाय बे बाइक रेलिखौ लानाय जादों। आरोबाव जोंनियाव दिनै मानसि लांखारनाय, मानसि गोमानाय, दायना दायनि होनानै साजा होनाय, बुथारलायनाय, थैनांनाय, बयकट खालामजानाय बेफोरबायदि थासारिया बर' हारियाव जौगानाय लाबोनाय नङा। आरो बिनि थाखायनो जोङो दिनै बयबो सुबुं हारिखौ सांग्रां जानो खावलायगोन जाहाथे जोंनि हारिया दावगालांनांगौ, जौगालांनांगौ, रांखान्थि बिथिं, समाज बिथिं गासिबो सोद्रोम समाज दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेरसोन बादियै बोसोन बादियै गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय जि एजेन्डाफोरखौ लानानै जोङो दिनै सांग्रांथि मेलनि थाखाय जोङो ओंखारो। आरो बेबायदिनो दिनैहाय जोङो खावलायगोन जे आइ आफा, बिदा फंबाय बर' हारिनि गेजेराव जाहाथे दायना दायनि होननानै फोथायनाय आरो बुथारलायनाय, एना एनि खालामलायनाया बे जोबनांगौ आरो बिनिफ्राय गोसोम फोथायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दा बिनिखायनो बेजों लोगोसे जोङो दिनै बर' हारिनि गेजेराव गोजोन गोरोबथानि उनाव मोनसे सान्थि परिबेस बा गोजोन मोनसे थासारि जोंनाव सफैदों। नाथाय जोङो भारत सरकार, आसाम सरकारखौ खावलायो गले गले जोंनि जेलाव जोबथाय जानाय थाबोनाय जोंनि दैदेनगिरि एबा बारग' एनडिएफबिनि आफादगिरि सागानगिरि हिसाबै सक्तिनि सागानगिरि जानायनि उनावबो बिथांखौ दिनै जोङो रेहाय मोननाय जायाखै। नाथाय जोङो दिनै खावलायो आरो दिनै सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआव जोङो दिनै रन्जन दैमारि बिथांनि थाखाय सुप्रिम कर्टआव थांनायजों लोगोसे गुबुन गुबुन जेलाव जोबथेसालियाव थानांनाय जोंनि जोहोलाव एक्स एनडिएफबि मेम्बार्स बिथांमोनखौ दैदेनगिरिफोरखौ बरननांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोख्रों राहा लायो।
आरो बेजों लोगोसे जों खावलायो जाहाथे बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ। मानो होनबा जोंनि ओनसोला गोजोन जाबाय आरो जोंनि बे गोजोनखौ बहाल लाखिनो बेबादि दैदेनगिरिफोरखौ उदां अख्राङाव हगार हरनांगौ। दा बेनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन गुबुन गुबुन एकर्डनि मावफुंनांगौनि थाखाय जोङो बेबादि मोनसे सांग्रांथि जाहाथे भारत सरकार आसाम सरकारा जोंनि गासै एकर्डनि दफाफोरखौ गोख्रैनो थिग समाव मावफुंनानै होजोबो। मानो होनबा गोबां खामानि मावबावनांगौ दङ। दा बिनिखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेबादि मोनसे बाइक रेलिनि गेजेरजों जों गासै बेफोर जोंनि रैखाथि गोनां आरो जोंनि मोन्थायफोरखौ लाबोनो थाखाय रैखाथि होनो थाखाय जों सांग्रांथि होलांबाय थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद जाय आफादा 55 बोसोर आगान सुरबाय आरो बेबादि जोङो दिनै 55 बोसोर जानाय बैसोनि दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगांनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहाबो जोंनि हारियाव जांख्रिखांनायजों लोगोसे समाज फोसाबनाय हाबाफारिखौ नारा नाथा नाजाबोदों आरो बिनिखायनो आथिखालनि बर' फरायसाफोरनि बे बिबान जे जोंनि हारियाव बेबादि नारा नाथा आरो दिनै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो समाज फोसाबनाय समाज बोखांनायनि बे हाबाफारियाव जों बयबो दिनैहाय बेयाव बारसोमनांगौ आरो दिनै जों मिथिना लानांगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादानो मोनसे बर'नि माहारियारि आफाद जाय माहारियारि आफादा बर' हारिनि आफाद होननानै दिनै जोङो मिथिना लानो हायो आरो बिनिखायनो दिनै गुबुन बेबादि दिनैहाय जोंनि आखाइनिफ्राय जोङो दिनै जोंनि थांखि आरो बिथांखिखौ लानानै जोङो अराय सम जों खामानि मावलांगोन। दा नंखायनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन राहाजों सोरबा मालाबा जोङो साइकेल सालायदों, मालाबा जों गोलाव लामा हान्जा सुरदों आरो मालाबा जोङो मटर साइकेल सालायनाय आरो बेबादिनो आइजोफोरनि हान्जा सुरनाय आलादा आलादा रोखोमै जोङो बेबायदि हाबाफारि लाबाय थागोन। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साननैनि हाबाफारिजों जोङो चिराङाव दिनै जोङो फोजोबथ'बाय। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नभेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नभेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नभेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नभेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाब गोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।